हेलौ लोगोफोर नै जोंहा दैदेन औवारि आरो अबुल बिसोर बिथां सानैया एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि इउटुब चेनेल बायनानै मा जाखो लोगोफ्रा गावसोरनि खुगाजोंनो बुंनाय रावखौ खोनासंलांदो आरो भिडिअखौ दामनो नाङा दै लोगोफोर फार्स्टनिफ्राय जोबजासे नाय अब्लासो बुजिगोन थौदो बिदिबा नायलांदो। जोंना ओरैबायदि मोनसे गिदिर प्रब्लेम फैलायबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि चेनेलखौ जोङो लादोंमोन 15,000 थाखानि ओमफ्राय बिथांना चेनेला स्ट्राइक मोननै नांखानाय दंमोन आरो ओमफ्राय लाबाय दिनैसिम लानानै जोङो बिथांनि चेनेलखौ नायथ'वाखैमोन दा मैया नायनाय जाबाय बिथांना चेनेला मानि स्ट्राइकआनो मोनथाम नांबाय आरोना दा मोनथाम नांनायनि दिनै हेक जानाय बायदि जाबाय आरो जों बेखौ माबा लगइन खालामफिननो हाला बिथाङा मालाय 15,000नि फानग'नो हादों देरहाबाय जोंहा गोबां 15,000 लस जालायबाय आरो जों उबुल पार्टनार जों दा बेखौनो दुखु जानानै जों मा खालामगोन मागोन मोनबाय थादों आरोना उबुल पार्टनार फंनैसो माबा बुंहरदो 15,000 जोंना दैयाव थांखासिगोन जों मोनखाला नांलालै बेखौ नांला ओंखायनो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनिफ्राय भिडिअखौ नुबाय बायदोंबा जोंनो 1,000 बा 2,000 गावनिफ्राय हरफिनोब्ला जोङो गोजोननाय जासिगोन जोंहा ओरैबाबो लस खासै नोंनि चेनेलखौ जोङो हरबाव माथो बे बिसुरा स्ट्राइक मोननै नांनायखौब्लाबो जों बोखारनो हागोन होननानै जों लादोंमोन नाथाय जोङो स्ट्राइकखौ जों बोखारस्लाबनो हायासै दा गैला आरोना बिदिसै ओमफ्राय जोङो मोजां चेनेल मोनबा जोङो लाफिनगोन जों एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनिखौ जों लाफांनानै लस जाबाय सोरबा इउटुब चेनेल फाननो गोसोब्ला जोंजों जगाजग खालामनो हागोन गिदिर फिसानिफ्राय लानानै गासिबो मनिटाइज जाजोबनाय आरोना मनिटाइज जाजोबनाय जानांगोन होमबानो माने जों लागोन आरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर दा ओरैनिफ्राय मोनबासो बांसिन लागौ बायदि मोनदों आङो माने 50K निफ्राय 100K सिम आरोना बेफोरबायदि साबसक्राइब थांनायखौ मोनब्ला साबसिन जागोन आरोना 40,000सोबाबो जागोन 40,000सोबाबो जागोन जिखुनु ओमफ्राय बिदि आरो मिलियनबाबो लागोन मिलियन साबसक्राइबारबाबो ओमफ्राय मानसिफ्रा एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनियावहाय गोबां मानसिफ्रा कमेन्ट्स खालामदों होननाय खोनादों माने चेनेलखौ फानबाय होननानै बिथाङा फानबायमोन 15,000नि जोंनो फाननाय जादोंमोन ओमफ्राय बिथांना दा स्ट्राइक मोननै नांखानायमोन नालाय बेनि थाखाय बे इउटुब चेनेलखौ फाननाय जादों आरोना बेनि थाखाय जोङो बेनि चेनेलखौ लानाय जादोंमोन बिथाङा बेबो फानखानाय नङामोन मानो होनबा प्रब्लेम जानायखायसो फानखादों गोनांखाय फानदों माब्लाबाबो नों सेकेन्ड हेन्ड बुस्थु फाननाया माब्लाबाबो मोनसे नङाखि मोनसे माबा मोनसे प्रब्लेम थायाबा नों चेनेल बा गारि बा मटर बा मबाइलफोरखौ नों ओरैनो फानखाया रावबो मानसिया ओरैनो फानखाया बेनि थाखायनो बेनाबो चेनेला स्ट्राइक मोननै नांदोंमोन बेनि थाखाय गावबो चेनेलखौ फानहरनाय जादोंमोन आरो बेनि जुनै जों लानाय जादों चेनेलखौ जोङो